जातिनि समयसाजों राजनिति खालामनाय होनना बुङोबा एबसुखौनो बुंनांगोन खारन 2006 नि मार्चनि 19 थारिखआव जेला एबसुनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिथाङा एबसुनि आफादगिरि दंमोन बिथाङा कच राजबंसिजों रायज्लायनानै थाखानाय एसटिफ्रा खथि जायालासिनो बिसोरनो एसटि होनायाव जोंहा जेबो बादा गैया होननानै एबसुनि स्टेटआ बै समाव बियोमोन मैया जोंनि बिटिसिनि जानाखि एसेम्बलि हाउसाव इउनिभार्सिटिनिफ्राय रेलि लानानै स्टुडेन्टफ्रा गाग्लोबफैनाय जानाखि जाथाय भायलेन्स खालामनाय जाथाय बेखौ जोङो बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन बिएसइउनि तरफनिफ्राय निन्दा खालामो आरो बे रेलिया जुदिअ मैया इउनिभार्सिटिनिफ्राय जादों बेवहाय जों खबर लानानै मोनदों मेनलि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थानाय बाहाय इउनि देबसु ओमफ्राय बिथांमोननि लिडिंआवनो जादों बे मैयानि धरनाया आरो बिथांमोना गुबुन गुबुन कलेजनिफ्रायबो बा खाथि खाला एरियानिफ्रायबो माखासे मानसिफोरखौ लेंहरदों आरो बावहाय साफा सानै जायफोरानाखि इउपिपिएल पलिटिकेल पार्टिजों डाइरेक्ट इनभल्भ दं बिथांमोनखौबो जों जरित जानाय फट' भिडिअ उइटनेस जोंनाव दंजोबो दा मैया जानाखि घटना जानानै थांबाय इउनिभार्सिटिनिफ्राय रेलि लानानै बिटिसिनि सेक्रेटारियेटनि मेइन गेट आरो बेनिफ्राय सेकेन्ड एसेम्बलिनि गेट बेखौ सिफायनानै जमा जमि स्टुडेन्टफ्रा एसेम्बलि सिङाव हाबनानै बुफाय बुसि खालामनाय माबा जिनिसफोर नथि पत्रफोरखौ बोखार बुखि खालामनाय बे पाब्लिक प्रपार्टि गभर्नमेन्ट प्रपार्टिखौ डेमेज खालामनाय जानाखि घटना बेयो जोबोद लाजिनांथाव दुखुनांथाव घटना खारन बे बिटिसिखौ जों ओरैनो मोनाखै गोबाव बोसोर आन्दलन खालामनायनि उनाव गोबां मानसिफोर शहीद जानाय नि उनावसो जोङो बे बिटिसिखौ 2003नि 10 फेब्रुवारियाव मोनदों दा बियो जोंनि बड'लेण्ड हालामखौ बिटिसि हालामखौ जोंनि राजनितिक अर्थनैतिक सामाजिक सांस्कृतिक बा शिक्षा दीक्षा दिग गासिबो दिगखौ निर्णय खालामनाय मोजां खालामनायनि जानाखि डिसिसन जोंनि बिटिसिखौ सालायनायनि बेवहायनो जायो दा बेबायदि मोनसे गणतन्त्रनि पबित्र शहीदनि मार्टियार्सफोरनि बिन'मियाव सोरजिजानाय बे बिटिसिखौ दंस' खालामनायनि रावहाबो अधिकार गैया आरो जायफोर स्टुडेन्टफ्रा बे घटनाखौ खालामदों बिथांमोननि जानाखि खान्द कारनामा बियो निन्दा खालामजाथाव बेखौ जोङो गोख्रोङै निन्दा खालामो आरो बेसिकेलि बे घटनायाव आं दहाय होननाय बायदि इउनिभार्सिटि इउनि देबसुनि माखासे दैदेनगिरिफोरा सेन्ट्रेल बा डिस्ट्रिक्ट पर्यायनि जानाखि परामर्शक बेखौ लानानै बिथांमोना मावनाय बेखौ जोंनाव रिपर्ट सफैदों आरो बेखौथ' देखा देखि बयबो नुखादों बाहाय एबसुनि फ्लेग लानानै धरना होनाय मानाय दा बेफोरबायदि खालामनो नाङामोन जों खावलायहरनो लुबैदों इउनिभार्सिटियाव जायफ्रा फरायगासिनो दङ दा एमए बा कलेज लेभेलाव जायफ्रा दा डिग्रियाव फरायगासिनो दङ दा फरिखा सोलिगासिनो दङ इउनिभार्सिटियावनो जा बा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव एफिलिएटेड थानाय जानाखि कलेजफोर बेवहाय फरिखा सोलिगासिनो दा बिदि समाव फरायसाफोरखौ थुनज्लायनानै गणतान्त्रिक आन्दलन होनानै लांनानै भायलेन्स खालामनायनि जानाखि खान्द बा घटना जाबाय मैया बे जोबोरैनो मुगैजाथाव स्टुडेन्टफोरखौ बाहायनानै जोंनि बिटिसिनि जानाखि गणतान्त्रिक बेबस्थाखौ सालायनायनि जानाखि बेबस्था बिटिसि एसेम्बलि आरो बिटिसि सेक्रेटारियेट बे मोनसे डेम'क्रेसिनि गोथार अनुस्थानखौ गाख्लेबनाया बे मुगैजाथाव घटना आरो जायफ्रा बे घटनाखौ खालामदों बिथांमोनखौ जों खावलायनो लुबैदों बेबायदि सिन्थाधाराखौ आरो जाहाथे खालामा आरो भबिष्यताव बेबायदि घटना खालामनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो खारन समस्याया गैया नङा दङ एसटिनि समस्या माबा समस्या होननानै बिथांमोना धरना होनानै जे बबेबा मोनसे अनुस्थान सरकारि अनुस्थानखौ गाग्लोबगोन बा सोरबा व्यक्तिखौ पलिटिकेलाइज कालार होनानै बदनाम खालामनानै बिटिसि अफिसखौ गाख्रेबनो नाजागोन बे मालाबाबो गनायजाथाव नङा दा जोङो मोनसे खावलायहरनो लुबैदों जाय फरायसाफ्रा दाख्लै 27 थारिखआवबो फरिखा लिरनांगौमोन बिथांमोननि धरना होनायनि थाखायनो बिथांमोना लिरनो हायासै
दा मैयाबो घटना जाबाय बायसान्स जुदि पुलिसा लाठि चार्ज खालामनायमोनबा गुलि गावनायमोनबा मा जागौमोन बहुत मानसिया बेंगुरा जागौमोन नङा होमबा दा प्रसासनखौ मोजाङै जुदि हमथायामोनबा प्रसासना जुदि लाठि चार्ज खालामोनबा बुला बुलि खालामोनबा बहुत मानसियाथ' बेंगुरा जागौमोन गुलि नांजागौमोन गुलिनि गावनाय अर्डार होयोबा दा बेफोरबायदि ओंखायनो जायफ्रा लिडिं लादों आन्दालन खालामनायनि बयहाबो अधिकार दं लिडिं लानानै गणतान्त्रिक देशआव बयहाबो माबा मोनसे समस्याखौ समाधान खालामनो दाबि खालामनो थाखाय आन्दालन खालामनायनि अधिकार दं गणतान्त्रिक भाबै खालाम बेवहाय रावहाबो बुंनांगौ गैया पारमिसन लानानै खिन्थु आन्दालन गणतान्त्रिक आन्दालननि उनाव नामावहाय जोंनि सहज सरल छात्र छात्रीफोर जायफ्रानाखि इउनिभार्सिटियाव एम ए फरायगासिनो दं कलेजाव डिग्री फरायगासिनो दं बिसोरखौ इमसनेलि एक्सप्लइट खालामनानै सेन्टिमेन्ट सोनानै जातिनि सेन्टिमेन्ट सोनानै गाज्रि खामानि मावनो जानाखि इनकारेज खालामनाय खामानि बेसो गनायजाथाव नङा आरो बेखौ लाइ होनो नाङा जोङो इउनिभार्सिटि अथरिटिखौबो खावलायहरदों बिथांमोना फरायसाफोरनि सायाव बयस हस्टेलानो जा गार्लस हस्टेलानो जा बा डिग्रियाव फरायनाय जानाखि फरायसा मास्टार डिग्री फरायनाय दं बा कलेज लेभेलनि प्रिन्सिपालफोर बिथांमोना जाहाथे एसे नोजोर होयो जिहेतु दा फरिखा सोलिगासिनो दङ फरिखा लिराबा मा जागोन बेक थागोन फेल जागोन भबिष्यतआ दंस जागोन सानसे साननै इमसनेल माबानायनि थाखाय आरो जोङो साफ्रोमबो बिटिसिनि गार्जेनफोरखौबो खावलायहरदों जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौ एसे थाल लाहरो इउनिभार्सिटियाव फरायनाय कलेजाव फरायनाय गथ'फ्रा जाहाथे आन्दालननि नामाव आन्दालनाव ओंखारलांफानानै गाज्रि खामानियाव जरित जाहैया बेनि थाखाय जोङो बिटिसिनि गासिबो गार्जेनफोरखौ गावबा गाव गथ' गथायफोरखौ एसे थाल लानो थाखाय खावलायहरदों आरो जोङो मैयानि घटनाखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों दा जिखिनि घटना जानानै थांबाय निस्सय बाहाय आयेना प्रसासना गावसिनि जिखानि मावनांगौ खामानि बेखौ मावगोन जायफ्रा दसि बा कालप्रिट बे घटनाजों जरित थादों मेइन कालप्रिटफोर जायफ्रा लिडिं लानानै मैयानि बेबायदि गाज्रि घटनाखौ जाहोदों आन्दालननि नामावहाय बे जिनिसखौ प्रसासना मोजाङै इनकुवारि खालामगोन आरो दसिफोरखौ आयेनगत भाबै बेबस्था लागोन जों बेखौ आसा खालामदों आरो बे जिनिसा गासिबो मोनसे पलिटिकेल मेटार जानानै दं बाहाय राजनितिक कालार फुननानै थाखाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोर बर' फरायसाफोर जायफ्रा कलेज इउनिभार्सिटियाव फरायनाय बिसोरखौ इमसनेलि जातिनि सेन्टिमेन्ट खोथा सोनानै बिसोरखौ इमसनेल एक्सप्लइट खालामनानै गाज्रि खामानि मावहोनो थाखाय माखासे एलिमेन्टफ्रा खामानि मावगासिनो दं बेसिकेलि जोङो एबसुनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय कलेज लेभेलाव इउनिभार्सिटि लेभेलाव धरना होबाय थानाय धरनानि उनावहाय लास्टावहाय पलिटिकेल कालार फुननानै सोरबा हाग्रामा महिलारिखौ बखिनाय बिपिएफखौ बखिनाय बेबायदि घटनाखौ जों नुदों आरो बे बिराद दुखुनांथाव आन्दालन खालामनायनि बबेबा मोनसे समस्या इस्युखौ लाना आन्दालन खालामनाय बयहाबो अधिकार दं गणतान्त्रिक देशआव खिन्थु आन्दालननि नामाव सोरबा सासेखौ फुनलानानै गाज्रि जे बदनाम खालामनो नागिरदों बेयो जोबोरैनो दुखुनांथाव आरो एनअसिनि खोथाखौ बुङोब्ला प्रथम जातिनि समस्याजों राजनिति खालामनाय होनना बुङोबा एबसुखौनो बुंनांगोन खारन 2006नि मार्चनि 19 थारिखआव जेला एबसुनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिथाङा एबसुनि आफादगिरि दंमोन बिथाङा कच राजबंसिजों रायज्लायनानै थाखानाय एसटिफ्रा खथि जायालासिनो बिसोरनो एसटि होनायाव जोंहा जेबो बादा गैया होननानै एबसुनि स्टेटआ बै समाव बियोमोन आरो बे एखे लेखायैनो इउपिपिएलनि नेतारानो होन सोरबा प्रमद बर'आनो होन सोरबा मानगोनां इउजि ब्रह्मआनो होन बा दानि एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बा ट्राइबेल संघनि नेताफोरनि दाख्लैसिमहालागैनि बायस'आ बा खोथाफ्रा थाखानाय एसटिफोरखौ खथि खालामालासिनो बिसोरनो माबा मोनसे बेबस्थाजों एसटि होयोब्ला जोंहा बादा गैया होननानै बुंनाय थिग बे एखे दरनिनो बिपिएफनि लिडार मानगोनां हाग्रामा महिलारि सारिदा बे एखे खोथाखौनो बुंदों थाखानाय ट्राइबेलफ्रा एसटिफ्रा खुनु राजनितिक सामाजिक अर्थनैतिक भाबै खथि जायालासै 6टा जनगोष्ठीनि एसटि होयोबा जोंहा बेयाव बुंनांगौ गैया होननानै एनअसिआ बिटिसिनिफ्राय बै समाव होनाय 2016 होनाय बे लेखाया मोनसे भाइरेल जाबाय थादों खिन्थु बे एखे बुस्थुखौनो एबसुआबो मावदों नङा होमबा
दा एबसुआ बै 2006आवनो बुंबाय दा दिनै बिपिएफखौ दाय होनो नागिरो हाग्रामा महिलारिखौ दाय होनो नागिरो मोनसे जातीय संगठन हिसाबै बिथांमोना बोरै राजनितिक इस्युआव आखाइ होजेना बिथांमोननि स्टेटआ बै समाव मामोन आरो दिनै मा मैया दाख्लैसिमथ' दिपेन बर'आ बुंगासिनो एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ बे थाखानाय एसटिनो एक्जिस्टिं एसटिफोरनि जेबो खति जायालासिनो 6टा जनगोष्ठीनि एसटि होबा जोंहा जेबो बादा गैया होनना होमबा दा बोरै नोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफ बिथांखौल' दाय होनो हायो ओरैथ' एबसुआबो दाय नङा होमबा दा बिथांमोननि स्टेटआ क्लियार नङा बिथांमोना डाबल स्टेन्डार्ड बिथांमोननि उद्देश्यआ जों जा बिजिरनानै नुदों एसटिनि इस्यु नङा बिथांमोना जिहेतु दा 2026आव इलेक्सन फैगासिनो दङ दाख्लै बिटिसि इलेक्सनाव जोबोद गाज्रियै जेनबाय बिथांमोना दा बिथांमोना ओंखायनो राजनिति प्रतिशोध लानानै एसटि इस्युखौ आगोलाव दोननानै बेलेग एजेन्डा हान्टिं खालामनाय 2026 इलेक्सननि थाखाय बर' रायजो राजाफोरखौ आबेबिक भाबै सेन्टिमेन्टआव लांनानै बर' रायजो राजानि भटखौ मोनो नामा बेनिसो बिथांमोना मोनसे एजेन्डा हाबाफारि सेक्रेट एजेन्डा दं बेखौ जों नुहुरदों आरो बिथांमोना एथ'ग्राब जुदि बिपिएफखौ हाग्रामा महिलारिखौ दाय मोनदोंब्ला थांनाय हाग्रामा महिलारि साराथ' मैया दाख्लैसो गभर्नमेन्ट दादों बिटिसिनि चिफ हिसाबै बेनि आगोलथ' प्रमद बर' बिथाङानो दंमोन बिथाङा मा स्टेटमेन्ट होआमोन जोंनाव रेकर्ड दंजोबो बिथाङाबोथ' बुंदोंमोन ना थाखानाय एसटिफोरनो खुनु खति जायालासिनो जुदि 6टा जनगोष्ठीनो एसटि होयोबा जोंहा बादा गैया होननानै डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया बुंदों प्रमद बर'आ बुंदों इउजि मोना बुंदों आरो इउजि ब्रह्म बिथाङाथ' आसाम गभर्नमेन्टनिनो मन्थ्रि बिथाङा सासे केबिनेट मन्थ्रि बिथाङा मा खालामना थाखो जेनेबा आसाम गभर्नमेन्टआ जे ग्रुप अफ मिनिस्टारा जे रिपर्ट बानायदों बे समाव बिथाङा मानो बादा होदिया निस्सय बिथाङाथ' बादा होनो हायोमोन गभर्नमेन्टआव थानाय हिसाबै एथ'ग्राब जुदि उसुबिदा दंबा आरो बिथांमोननि दिनैनि स्टेटआ मा बिथांमोना क्लियार खालामथों सोरबा लरेन्स इस्लारि इउजि ब्रह्म इउपिपिएलनि एमएलए रोनगोरा नार्जारि बिथाङा दा रायजो सभानि एमपि जयन्त बसुमतारि लकसभानि एमपि बिथांमोननि स्टेटआ मा क्लियार खालामदों बिथांमोना आरो एसटिखौ सोरबा बिटिसिआ सोरबा आसाम गभर्नमेन्टआ एनअसि होबानो जानाय बुस्थु नङा बे पास जानांगोन पार्लामेन्टआव आरो एसटि मोननो थाखाय जानाखि क्राइटेरिया दं मोनबा क्राइटेरिया बे क्राइटेरियाखौ दा दाबि खालामबाय थानाय जनगोष्ठीफ्रा फुलफिल खालामा बेखौ बयबो मिथिखागौ दा नों एसटि होनोब्ला नों बेखौ पार्लामेन्टआव लांनांगोन एमेन्डमेन्ट खालामनांगोन संबिधानखौनो सोलायनांगोन बहुद लेन्डलि प्रसेस बेखौ बयबो मिथिखागौ एथ' सहसै एसटि मोननांगौआ इजि नङा दा थेवब्लाबो माखासे मानसिफ्रा राजनिति प्रतिशोध लानो थाखाय बेखौ एसटि इस्युखौ दिनै गथ'फोरनि जायफ्रा मोजाङै सानस्लाबनो हाया बुजिस्लाबनो हाया कलेज लेभेलाव इउनिभार्सिटि लेभेलाव फरायनायफ्रा बिसोरनि खर'आव सोनानै मोनसे गुलाय गुजाय गन्दगल परिबेस सृष्टि खालामनो हायो नामा राजनितिक लाबाला पलिटिकेल माइलेज लानो हायो नामा किसुमान नेताफ्रा दला बिसेसकै बेखौ मावगासिनो दङ आरो बे बिराद दुर्भाग्यजनक जोंनि थाखाय बिटिसि ओनसोलाव मोनसे असान्ति परिबेस लाबोनो हागौ बर' राजबंसि बा सावथालनि गेजेराव बांद्राय एक्सट्रिम स्टेटमेन्ट होनानै गथ'फोरखौ उसुथनि होनानै इन्स्टिगेसन होनानै भायलेन्स खालामबाय थायोब्ला मोनसे समाव हयथ' बिदि फरायसो जाहैनो हागौ आरो बिनि थाखाय दायनिगिरि जागोन जाय संगठनफ्रा लिड लानानै आन्दालन खालामबाय थादों दिनै दा ओंखायनो जों खावलायदों जोंनि फरायसाफोरखौ बेबायदि गावनि फरायनाय फरिखा लिरनांगौ समफोरखौ मुल्यबान समखौ जिबन दानांगौ समखौ गारनानै सोरनिबा आबेबिक इमोसनेल खोथा सेन्टिमेन्ट गोनां खोथायाव गोजावनानै गाव गावनि जिबनखौ नस्थ' खालामनानै लानो नाङा आन्दालन ओंखारना सात्रफोरनि फरायनांगौ दायथ'आ फराय बेफोर समस्याफोरखौ नायनो थाखाय दल संगठन दं नेता दं एमएलए दं मन्त्रि दं इएम दं गासिबो दंजोबो बोरै समस्याखौ समाधान खालामनांगौ बेफोरखौ नायनो थाखाय लिडारफोर दं दा बाहाय ओंखायनो सोरबा सासे सानै लिडारनि थुनाय इन्स्टिगेसनाव गाव गावनि जिबनखौ बरबाद खालामनानै लानो नाङा जोंनि फरायसाफ्रा बेखौ जोङो बिएसइउनि तरफनिफ्राय